함등 합바다 그라 분드람 탕 찰리 너무 차 파이나는 오죽구나 너거 네 함등 자라 암차등 띠어머니 가면 자그라 비시라 밥지 너거 świnma 나오라 방은 아주 먼저 저기 아주 한발 Berjaga besar, beruntung, berjaga besar, berjaga besar, Roro, Roro, hei Riksha, Roro, Thầy nâng papi suni, thầy nâng thu. Ada hostel lang dah ke Bundram. Hap mana bisa ke besar? Lah tu tu. Ada hostel lang dah. Tu. Asyik tu. Ada. Tu. Tu. Sar, mari menke. Jalale Bunduram. Sar, jaga. Dininiफ्राय आं बिदियाव गैलालै Bunduram. आं हिनजावदोनो देवालिनि मुंखौ नाम लालालै Bunduram. Duduk. Beri ya. Masa ke mamai? Amai. Sini aku punya sini. Ma? Tua macam. Aku berapa video? Apa mesti bakar mana? Tu. Apa ni? Sini mana aku berapa? Tua macam. Sini, mari kerja. Mari. Mama aja. Ada. Bisa apa? Dili ada. Macam mana? Datang, macam mana? Berada, sekarang foto mana macam mana? Ini ada ada, macam ada. Ini ada. Foto mana? Foto mana? Lademi aku punan orang. Arang dan Ibrahim angla. Gailang. Beri muda. Gailang, Mumbai ber. Macam mana? नों लोगोनि फिसाज्लानि नामा मा नाममोनलाय दिल्लीयाव थाग्राया? सोर? राजुआ? औ माथो आइसक्रिमखौ रायखांबाय थायोनो? राजु बायदि बिजामादै मोनबाथ' खाफाला जोंबाय। हा माथो मावोनो? कम्पिउटार इन्जिनियारनो दिल्लीयाव थायो। हा बे रनेन देवानि लाबोनाय बेंकआव मावग्रा कन्ट्राक्ट मावग्रा बायदि नङाथ'? आरो रायखांबावदों पाप्पिफोरखौ मैया आं बिसोरखौ साहा दिनैसो थांबावदोंमोन। खाफाला मोजां लां फिसुनियाफ्रा। न' मालिकआसो गोग्गोम मोनासै आंजों। हाबुआथ' थांनांगौ जालायखो? लोगोमोननाव।
लोगोनाव राजु आरो सिखिरिनि सोमोन्दै रायलायनो थांनो नों बायदि बेबायदि सियाराव गेब्बु जिरायनानै फिसाजोफोरखौ बिलाइनो हायो नामा गोन्दा गोन्दी फिसाजोफोर थानानैबो जन्नायनिफ्रायनो सिखारा मालायबा एसे मोदोमाव नांसिगौ धुमकेतुसो आंना फिसायानो देलै बिमा नोंनानो जाजोबथोंसै फिफा थानानैबो फिफा गैयै बायदिसो मोनलायलांबाय आङो अह दे थांनो थां बुंबाल'सो नों दानि जुगाव फिसाजो मालाय मा फिसाला मालाय मा इसेबां गाब्रायनांगौ होमबा ए माथो आरज फैदोंलै जिरायदो जागोन जागोन जेबो नङा आदसा फंबायफोर आं दिनै नोंसिनाव न' भारा बिनो फैयाखै नोंसिनि सोमोन्दै मैया लुदुमिया गासिबो खोथाखौ आंनो खिथालांजोब्बाय आं नोंसिनाव मा दं आरो बेयावनो खि जानि दिनै नोंसिनाव जानोनो माइरं गरसेबो गैला नंगौ उखैनायानो मानसिखौ बायदिसिना जानो फोरोङो आरो बेबो नंगौ उखैब्ला मानसिफ्रा बयबो गाव गावनि उदैखौ सुफुंनो नाजायो नाथाय बिब्दि होननानै मालायखौ थगायनानै एबा खावनानै बा सेनानै गाव गावनि उदैखौ सुफुंनो नाजानाया बे थिग जानाय नङा आं बेखायनो बुङो फंबायफोर नोंसोर माबा जिरादखौ हास्थायदोंब्ला नोंसोर बे जिरादखौ खावनानै बा सेनानै दाला नोंसोर बे जिरादखौ सोरजिनानै लानोसो नाजानांगौ फंबायफोर नोंसोरथ' आथिं गैया नङा दं आखाइ गैया नङा दं नोंसोर गोहो दं बोलो दं नाथाय नोंसोर मानो इसेबां नोरजिया जाखो आं सानो नोंसोर दिनै आंनि खोथाखौ बुजिबाय फंबायफोर आं दिनै थांदिनि थाथ'दों बिदिनोसै नोंसो मा होनो लोगो आं मालाय माथो होनबावनोबा लोगो ओरैनोबो नोंनि फिसायानो आंनि फिसाखा आंनि फिसायानो नोंनि फिसाखा हा दालाय माथो जादों बेनो बेसो थागोन बिदिब्ला खोथा बाथ्राफोरखौ एसे आवगायदिनि नामा लोगो ना मा होनो नों जोंना फाग्लियाबो सोर सिख्रिया आरो सोर थाबावनो फाग्लिया राजुखौ रायखांबाय थायो गाबोन सानैजों ज' थांबानो जाबाय आं हले ओरैनो थांनाय नङाहाय बिहामजो नायनोसो थांगोन हारसा लोगो आं मोनसे खोथा सानदों मा खोथा खामानिखौ मावखानांगौ जेब्ला मानोथो गुदु गादा खालामबावनो आं सानदों गाबोननो खनसेयैनो राजुआ सिख्रिखौ आस्थाम सोखाहैथोंसै जाया होमबा लोगो
हाब लोगो नों आंनि खुगानि रावखौनो बुंखाथारबाय जामाइजो बुंखादो आरो माथोबाव ना मा होनो होमबालाय थांदो ने दे होमबालाय गाबोन थाबैनो थांदो जागोनहाय फाग्लि सिन्था गैया जाजोबखाबाय अबना टिकेटआ बेसेबां एसे खम खालाम 10 थाखा 30 थाखा एसे खम बेसेबां टिकेटआ खम जायाथ' टिकेट नांगौमोन खम जायाथ' हरदो जा लानोसै थ'दो बेखौ नांगौ आरो ना हरनांबाय अट'वाला भाराया बेसेबां 30 रुपया न ए आजिखालि ना बेंक मेनेजाराबो अट' सालायो मा एसे समायना नुखो फाग्लिखौ गुमै फैबायदां आं माला सोगोन आंसो देरसिन फाग्लिफ्रा आं सोगोरगोन दे आं सोगोरबाय बे जायगायाव खिगैला जोङो आसाम बालासो दिल्लीयाव थांसै मा थाखाय क'क्राझार